जों दिनै बर' बिमा गौथुमा बेयाव हरखाबै खौरांगिरि मेल लानांगौनि गोनांथि फैदों। थांनाय 11 एप्रिल 2025 आरो 11 एप्रिल बेयाव मोनसे रेप केस माइनर रेप केस जादोंमोन। बे रेप केसनि सायावनो जोंहा प्रेस मिट लानांगौनि गोनां जादों। दा बे रेप केसा बेंटल आउटपस्टनि आन्दाराव जादों। दा बे माइनर रेप केसनि जि सानै गथ'फोरनि रेप केस, बे रेप केसखौ पारिमियास नार्जारि आरो जकब नार्जारि बिथांमोना माबादोंमोन, दायनिगिरि, आरो बिथांमोननि बिसारा दा कर्टआव सोलिगासिनो दङ। दा बेनि थाखायनो जाहाथे बे उन्दै गथ'फोरनि जि रेप केसनि जि साजा, बे साजाया बिथांमोननि सायाव, दा बिसोरनि सायाव गोख्रोङै मावजानांगौ। आरो जि केसा पक्स' केसाव गोग्लैनाय, बे पक्स' केसनि बायदियैनो जाहाथे बे केसा जायो, गोख्रोङैनो बे केसा मोगथाङाव महर मोनो, जों बेखौनो खावलायो। आरो बे रेप केसनि जि गथ'फोर, बे गथ'फोरनि सायाव थार बिजिरनाया जानांगौ। थार बिजिरनाया गुबुन फारसे थांनो मोना। दा बेनि थाखायनो जोङो दिथागिरि बा गारजेन बा समाजनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंजों सापर्ट होनांगौ। आरो बे गथ'फोरनि सायावबो बिथांमोना नोजोर होनांगौ, मोजाङैनो नोजोर होनानै सापर्ट होनांगौ बे केसनि सायाव। बे केसा जेराव इनाय अनागारि उन्दै गथ'फोरनि सायाव जि केस जादों बियो। दा ओंखायनो गामि दैदेनगिरि बा समाज दैदेनगिरि बिथांमोनाबो बेनि सायाव मोजाङै गोख्रोङै नोजोर होनांगौ आरो गथ'फोरखौ सापर्ट खालामनांगौ। आरो जिनाहारि खालामजानाय जि गथ'साफोर, बिसोरनो सोरखारि अनसुंथाइ होनांगौ, जेराव बिथांमोनहा उन्दै बैसोआवनो बेबायदि रेप केसाव गोग्लैनानै बिथांमोननि जिउआव माखासे गाज्रि बिहोमा गोलैबाय। दा बिनि थाखायनो बिथांमोननो सोरखारा गथ'साफोरनो सोरखारि अनसुंथाइ होनांगौ, जों बेखौ खावलायो। आरो बे अनसुंथाइ होनायावबो गासिबो समाज दैदेनगिरि बिथांमोनाबो सापर्ट होनांगौ बिथांमोनखौ गथ'फोरनि सायाव। आरो समाजाव बांसिनै बांसिन दा उन्दै गथ'फोरनि सायाव रेप केस बेफोरबायदिया सोलिबोगासिनो दङ। दिनैसिमबो समाज दैदेनगिरि बिथांमोनाबो नाजासेयावबो दिनैसिम जागासिनो दङ। आरो जोङो दा बेबायदि जाबाय थानायनि बेलायाव आरो जाबावगोन जों बेखौ सानहरो। जाहाथे बेफोरबायदि केसा जाया। बेफोरबायदि केसा जायोबा जोङो बर' बिमा गौथुम हिसाबै जोङो गोख्रों राहा लानाय जागोन उननि बेलायाव। दा जों बेखौ बुंनानै होनाय जाबाय। दा जोङो बे बुंनायजों लोगोसे जोङो नेक्स्टआव जुदि बेफोरबायदि केस मोनबावोबा जों बेखौ गाज्रिसिन राहा लानाय जागोन। बेखौ जाय माने बेबायदि गाज्रि आखुनि मानसि, बेफोरो सांग्रां जानाया मोजां। मानो होनबा जों समाजजोंनो बे खामानिखौ मावगोन आरो समाजनि माबा बायदिनो जों बेफोरबायदि गाज्रि आखुनि खामानि मावनायफोरखौ जों फोजोबलांगोन। जों बेखौ गोख्रों रावै बुंनाय जायो साफ्रोमबो दायनिगिरि बा बेबायदि गाज्रि आखुनि मानसिफोरखौ। दा बेजों लोगोसे जोंनि बेबायदि गाज्रि आखुनि बेफोरबायदि बेब'हार बा बेफोरबायदि माखासे जाथायफ्रा नुजाथिनाया, जोङो बेखौबो साननो हायोदि जोंनि गारजेनफ्राबो माखासे बेफोरबायदि गावनि फिसा फिसौखौ बा जोंनि समाजाव बेफोरबायदिनि सायाव दायथ' लानायखौ जों खम नुनो मोनदों। खम नुनो मोनदोंआ बेनो, जोङो बयबो जुदि बेनि सायाव जों दायथ' लायोमोनबा, नोजोर होयोमोनबा, दिनै बेफोरबायदि जाथाया जानाय नङामोन। बेनि थाखायनो साफ्रोमबो जोंनि बर' बिमाफोर, बिफाफोर बिथांमोनहा बेनि सायाव मोजाङै नोजोर होयो आरो समाजखौ फोसाबलांनायाव आखाइ होयो मोजाङै। आं बेखौनो साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ खावलायगोन, जाहाथे साफ्रोमबो गारजेनफ्रा बेफोरबायदिनि सायाव नोजोर होयो आरो गावबा गावनि गथ' गथायखौ मोजाङै मोजां साबसिनाव दैदेनलांनो नाजायो। आं बेखौनो खावलायनानै दिनैनि बुंनायखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। मानगोनां जाज बिथाङा बे पारमिनास आरो जाकबनि सायाव गोख्रों आयेननि साजा होयो, जों बेखौ मानगोनां जाज बिथांखौ जों खावलायो। आरो साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनखौबो गावबा गावनि जिउ दैदेननायाव बा समाजनि खामानि मावनायाव गोख्रोङै आखाइ होयो बा गोख्रोङै नोजोर होबोयो। गाज्रि समाज बेबायदि समाजनि सायाव गाज्रि नोजोर होनायखौ आं बेखौबो खावलायबावो।
बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 19 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।